ओरैबादि केसा दङ आंहा थारमाने दाखालि भाद्र मासाव बे खोथाखौ हिन्जावा दिनैसो रायदों भाद्र मासनि पुर्निमायाव माबा नस्थ' चन्द्र जायो नोथ' नङा जायो जेब्ला जायो अब्ला ओइदिनखालि आंबो बिखुनजोनि न'आव आलासि जानो थांदोंमोन जेब्ला आलासि जानो थाङो अब्ला जाबायानो मोना सहैदों बोरायफ्रा एसे रागा खरा बायदि रायलायो मानसियालाय खरा नङा हा जाव सोरबाय दा हा होननासो बुङो थारमाने खाराखा माथानो दा बेबायदि बुंबाय जामानो फैदों दे गामसा सोलायनो हो वाव लोगो लोगोनो जेब्लानोखि गामसा सोलायखांबाय लोगो लोगो आरो सेंग्राफोरा फैनानै गुमै सोरबा एदाव बेफोरबादिनो जंखायफैनानै लामाजों लिंना लाना थांबाय जेब्ला लिंना लाना थाङो अब्ला जाहैबाय गुमै दिनै नस्थ' चन्द्र दिनै नालेंखर खावनांगौ नालेंखर खावनांगौ आं खावथाराखैलै खावथारनांगौ नस्थ' चन्द्र खुमब्रा जोगोनार थासुमले सोरनिबा मोसौबो खावलाय सनलायलांबायलै दानिया नस्थ' चन्द्रआ गोदोनिया बेफोरबादि नङामोन बिना जानायमोन नालेंखर फिथाइखौबो बिना लायो आजिखालि खावलायसो जाहैबाय मानसि गैयाब्ला दाउ अमा गासैबो लाना थांग्रासो जाजोबलायलांबाय दा बेफोर जाबाय बेफोरबादियाव थोनबाय आंखौ गाखोनो बिहाव बिखुनजोनि लांगोनायाव थानायाव नालेंखर बिफांखौसो गाखोनो हमजाब्लाबो जेबो नङा गुमै आं गाखोआ आंहा हमजानांगौला भेजाल दङ ना दाउ लकेल जानांगौआ आं मोनजानाय नङा बुरैफोरनिफ्राय ओरै जाहैबाय जेब्ला आं बारा बुङो बिसोर गासिबो जाबसिन दानो उल्था एरगोन गाखो नों हमजाब्लाबो जेबो नङा जेराव बिजामादैसो ओरै होनलायलांबाय उपाय गैथारो गाखोबाय आंबो आरो गाखोनायनि आगोलावनो आं थानायावनो बोरायफोरा ओरैबादि खोथा बुंखालांदों बुरै दानो नस्थ' चन्द्र आङो बै आंखाल हानायाव थांनि धरनिलायाव थांनो होनलायलांबाय बिनि उनाव जाहैबाय नोङो नस्थ' चन्द्रसो नालेंखर बिफाङा मोजाङै फिथाइलाय गोगोम सिरिया थायला जोबथारदों आरो खुमब्रा बिफांफोरा जोगोनार खुमब्राफोरा आजिखालि दाम जादों मोजाङै नाय सिखावखौ मोनोब्ला हमब्रबखा बोरायफ्रा बिसोरनो लांखाबाय बुरैफोरनो दा थाङै जाबाय आंथ' गाखोगासिनो दं जेब्ला गाखोबाय जाबाय आन्दाज मोनबाय खोमा नारेंखलखौ मानसि गाखोबाय नायदो आन्दाज मोनबाय बुरैफोरा दान्दा गोलाव जि लामग्रा दान्दा गोलावखौ लाना एरखोबाय जेसेनो एरखेयो आंबो एसे गोजौआव थाङो जेसे एरखेयो एसे गोजौआव थाङै जोबथारनोसै दान्दाया सौहागसै नाथाय दान्दाया सौहाबावगोन नामा साननानै हासु गजोब्बाय आं जेब्ला गोजौनिफ्राय हासु गुबैयै फिथाइ बारखांनानै सहैबावबाय अब्ला भाग्यआ मोजां बुरैफोरनि मोदोमाव दैया नांफैदों जेब्ला दैया नांफैयो सोला नायदों खोमा आयै नालेंखर गोरलैखौ आं एफ्रुफ्लांजोब्बाय सोर बिमाफोर खोथा बिलाइ दान्दाजों नालेंखरखौ थुफ्रुनो हानाय आया लोखि सानबाय दान्दाखौ लासै बोख्लायनानै हायाव दोनबाय आंबो लासै ओंखारबोबाय जेब्ला ओंखारबोयो हां थोनोआथ' जोबासै जेब्ला हां थोना जोबासै ओंखारबोबाय लोगो लोगोनो न'आवबो नुजानांबाय जावसो मा हां थोनोसो ओरैसै बोरायफ्रा हां थोनो नङा दासो सेंग्राफोरा बै रामसाखारिनि बाथौराव लिंलांनानै माबा पुलिस ट्रेनिं खारनो हैनो इन्टारभिउ लायोनो बेयाव खारनायाव आंखौबो लांफानायानो आं
स्लेट दानना होबाय मोजाङै था न'नि मानसि मोजाङै था आलासिब्ला आलासि बादि था नाय जादो दाना आं दलर थानांबाय जेब्ला दलर थायो आइ बुरै बे जावासेनो दाउला दाउजों खुमब्राजों मोजाङै संनानै होदो आं बैसिनियाव थांबावनि फादाङारिनियाव होनलायलांबाय थांले आंथ' थाबाय आंथ' जावासो नस्थ' चन्द्रनि सम बारि बुलाफोरखौ मोजाङै नाय खुमब्रा फिथाइया गासैबो सेरावनो थायलाजोबदों जेब्ला थायलाजोबो सोरबा सिखावफोरा लांफैनो हागौ मोजाङै आन्दाज ला जावायसो होननानै ब्लड जेब्ला बेफोरबायदि बुंना ब्लड थाङो साना हाबनायाव खोमसि जाबाय आंबो बैसांखौ नेगासिनो दं जेब्ला बैसांखौ नेबाय थायो अब्ला जाहैबाय सिखावा फैमारबाय खुमब्रा बैसां सिङाव जेब्ला खुमब्रा बैसां सिङाव फैयो अब्ला साखि गंसे लाना फैलायदों सिखावा जाबादि फैदों ब्लिउ फै नों फै खुमब्रा फिथाइ दांब्ला नोंखौ दांनो होखागोन आंनियाबो गामसाखौ मोजाङै खाबथानानै सारामाइखौ थुथाबना लाथारबाय बे जेब्ला खुमब्रा फिथाइखौ खाहां जायो खेबसेनो बिसोरो बारसिननानै जसिनना लाबाय बाग्रायनो बिनिफ्राय बाग्राय जाग्राया सौबाय सोर जावायसो आंसो सोर नोंसो आं नोंखौसो होननांबाय मालाय दाउजों खुमब्राजों संना जाहोनो आंनिया बिखुनजोआ खुमब्रा फिथाइ लायनो थांदोंमोन बेखौनो सिखाव होननानै हमफ्रामना सिं खालामना दोनदों बेफोरबादि जादों केसफोरा दा माथो बुंबावनो रायजोफोर आस्रायाव जोलैफोरा सफैसिगौ फैबाय थाथोंसै एसे दान्दिसेल' नुजाबाय आख' फाख'नो आंबो जिरायथ'नोसै थारमाने बिहामजोखौ खेबसेबो बाग्रायबाय आरो आं